मीडिया भाई बंधु सुनो पहिलावनो आं खुलुमो जों दिनै अरो स्वामी विवेकानंद मैदान अयत आस्तबल उत्तर गेट नि बसकांगो जों दिनै जमायत खायखा जों नायमानो विभिन्न धरনের पत्र पत्रिका ते सोशल मीडिया नि माध्यमे नगै माखा कয়েকদিন थांनाय साल ब 120 जना नाकि त्रिपुरा एडिसि एरिया ब त्रिपुरा बिसिंगो जनजाति एरिया ब 120 जना चाकरी नियोग खायखा नै जों खबर माखा जों नियोग खायनायनो अलरेडी पोस्टिं होते का आपसे जों खबर मानो हामबाय खाबनि दाखौते बहुसं भाई दंबाय हायना हाय आनि सिराजिति प्रशासन नाय दंनाय रनो लामसागो कक का हैसे सोशल मीडिया तो फाइनानि मुसुंगिया कक सानानि मुसुंगिया सै इंटरेस्टिंग करै हायबना मा फायका नायदि सोशल मीडिया को कपलं नर जतो साइमानो जतनो यूट्यूब खुलोगो हायादिबा कक का हैसे 120 जना जे चाकरी तलांगमानो तैयै तिनि गोबांमा कयेकटा जना सोशल मीडिया को फाइबो साजाक ते तिनि प्रोटेस्ट खालाय दंमानिबो नगजागै दंखा मेन कक काय हायसे तिनि ओ जे 120 जना चाकरी तलांगजागो मानि अमुक कुबैना सेंग्रा अबनो बकाहाम खालाय तिनि सिनि एडिसे हाबांगो दंनाय र जारा जे कटर कटर एमएलए सिं दंनाय र मिनिस्टार ngै दंनाय र एमडीसी सिं दंनाय र नर अबनो प्रेस मीट खालाय साइमान ब्ले अमुक कुबैना सेंग्रा नर बतामो नगो आसुगै ना तामा सानायना मुसुंगो त्रिपुरा सारंनि नर अबनो संसुनन खालायमामले नर साइमान दंगो नर सोशल मीडिया वो नुगै दंगो जे तिनि सेंग्रा दाना कुबै अबनो साइ नर स्राय स्राय खालायनो नांगो तिनि नर से जनसाधारण बुजिरनाय नरक से थानसा खालायनो नर से स्ट्रंग क्राक खालायनो नरस बुजिरना नांब्ले तिनि तामनि बागै अमनो तैखे कायसा फानो कायसा एमएलए कायसा एमडीसी मिनिस्टार कायसा खरक साफानो तिनि अकनो तिनि पेप लायनांना आं कक सानानि मुसुमानि काहायसि 120 जना चाकरी जेतलां गुनजागै दंमानि खगै देतलां जागै कुबैदा खगै ना हालाय दंखा ना कि सेंग्रा आपन तनरो स्राय स्राय खलाय सोशल मीडिया वो नरो तिनि फाइ साइमानो प्रेस मीट खलाय तिनि अबरो खै ताम बागै साया ते कायसा क तिनि प्रोटेस्ट खालायमानि जागनै दंगो नरो साइमानो उलो तेबो बारि थांगा काय बेलायखेनो हामिया सित्रानाय तिरपासा किजिं तिरपासा बुलायनाय तंलायनाय साबकाबो कुबै हनाय साबकाबो सेंग्रा हनाय अ जागानो नष्ट साबनिंनाय निनि आनिनो सों किजिं सोंनो नष्ट हनाय साना थांगांकाय नेपालो जें मानि अमनि स्लाइते बसिनि त्रिपुराओ तेबो ngै मानो हिंके आं रिक्वेस्ट खालायनाय जारा जे सिनि टिटि एडिसि हाबांगो आसुक थांनाय र एमडीसी थुं एमएलए थुं जेकुनु थुं नर अबनो प्लीज किसा प्रेस मीट खालाय नर सादि कुबै तामो सेंग्रा दाना कुबै अबनो खुलगै नर सों जत त्रिपुरा सारनो नर बिसास जतनि बखाना नर बिसास थांनानै खालायदि म कुबै तामो सेंग्रा तामो मेन कक तिनि 27 तारिख नायदि तिनि समय तांलाय मानि दिन एमडीसी एमएलए र फिया यांगं कांकाय एडिसि हापां चाकरी खगै नालाय हनै प्रोटेस्ट खालाय मानि जा तामो हबो माने बुंति सिस्टेम आसुं सिथुं तिनिनि बागै हामबाय जतनामा।